তিনি जों रिसुमुक ब्लकनि आन्दातै दिनै सुनायसुरि बिसियो जे प्रयला टकनो जों बेनिफिसियारि 10 जन जों रखा दिनै नायो जे दिनै जे बेनिफिसियारि दिनै जे स्किम टक्सा माने अनेक खुसि जाते जों आरो प्राय जों प्रत्येक बছर जों आख्लाय दङ टक्सा हयते ताखुम हयते रৈ दङ फायनाय दिनै आरो ताखुम फायनाय ताइ जों हामबाय जाफारो दिनै राज्य सरकार दिनै प्राणप्रिय मुख्यमंत्री डक्टर मानिक साना दिनै जे उद्योगता आख्लाय लामानि बागै बना बेला बेलाके हामबाय जाफारो बिसोर अनेकफोरा कायसांनो तिने बागजा टक्सा दिनै जों 10 जन रखा ओ टक्सा बिसिं टक्सा बाहातामा तामा टक्सा लगे दङ दिनै खाना दङ बिथि दङ किसा तै फाइनि साला लुकरने बस लुकरने साकांगन नगनि जे बीजेपी बा भारतीय जनता पार्टी आमा बस जरतै हामग्रानि बाय पासाने डेभेलप जों प्रत्येक बছर जों रৈ दङ डेभेलप खाय दङ सो टक्साया दिनै बक हयते जों मुसुगु रৈ दङ प्रत्येक दिनै विलेज प्राय जतन मानि दङ राख्लायो जों आरो सामने जों रैनि दिनै बाय दिनै उद्योगार अनेक दङ दिनै उद्योगता जिनि सिनेमा आनि सिमां दिनै सुनायसुरि एडिसि विलेजनि जों डेभेलप कमिटि चेयारमेन आं प्रसन्जित त्रिपुरा आरो स्रोतं लगे दङ दिनै डेभेलप कमिटि सदस्य रवखा त्रिपुरा दिनै बुथ प्रेसिडेन्ट जुगल त्रिपुरा महोदय